बर' रायजोफोरनि थाखाय मोनसे गोमोथावना साननो गोनां खौरां। थांनाय जुलाइ दाननि 7 खालाराव केबिनेटनि बिथांखि बायदियैब्ला गासैबो सोरखारि हाबाफारियाव आखाइजों दानाय गामुसा बाहायनांगोन। बे मिथिसार बिलाइखौ गासैबो बिटिसिनि बिफान गाहायनिसिम हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि CSD डि गस्वामीआ दैथायहरदों। बे मिथिसार बिलाइखौ इसु खालामदों 4 डिसेम्बरावनो। दा सोंथिया जाबाय, बर'नि सिनायथि आर'नाइया बबाव थांखो? आर'नाइनि गोनांथि गैला नामा? बर'नि थामोनथानि थाखाय सोमावसारनायाव दैदेनगिरिफोरनि गोदोनायाव अरायबो आर'नाइ थायोमोन। दा गामुसायासो थासिगोन नामा? बे समाव बियो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। बर' रायजोफोरनि थाखाय मोनसे गोमोथावना साननो गोनां खौरां। थांनाय जुलाइ दाननि 7 खालारनि केबिनेटनि बिथांखि बायदियैब्ला गासैबो सोरखारि हाबाफारियाव आखाइजों दानाय गामुसा बाहायनांगोन। बे मिथिसार बिलाइखौ गासैबो बिटिसिनि बिफान गाहायनिसिम हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि CSD डि गस्वामीआ दैथायहरदों। बे मिथिसार बिलाइखौ इसु खालामदों 4 डिसेम्बरावनो। दा सोंथिया जाबाय, बर'नि सिनायथि आर'नाइया बबाव थांखो? आर'नाइनि गोनांथि गैला नामा? बर'नि थामोनथानि थाखाय सोमावसारनायाव दैदेनगिरिफोरनि गोदोनायाव अरायबो आर'नाइ थायोमोन। दा गामुसायासो थासिगोन नामा? बे समाव बियो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों।